दिनै आं सराइबिल मार्केटाव मिनिया ब्रादारनि उन थाबायबाय। मिनिया ब्रादारा जोंनि सराइबिल बाजारखौहाय गिदिं गिदिं भिडिअ खालामदों नालाय आंबो बिनिनो उन थाबायफाबाय। थ' आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांगोन होननानै। नायलांदो, जोबजासे नायोबा नोंथांमोनहा बुजिगोन। थ' आं दिनै नोंथांमोनखौ आंनि नार्जारि जय क्रिएशन चेनेलावहाय बरायनानै लाबाय। गोजोन्थों, फै जोङो सराइबिल बाजारखौहाय नायगिदिंनि। मोथामैनि ओमफ्राय बे सिफ्राखौ ड्रेसफ्राखौ बहाय लायो? आदसा, ओमफ्राय ओरैनो बेसेबां जाखो आब'आ? गोबावसैना? শিলিগুড়ি কেমানো বিক্রি করে এইটো? 30 টাকা শ না? আচ্ছা, আপনার ঘর ক'ত? শংকৰ। Wow, thank you. ব্লগ বনাই আছে। আমার ঘৰটো চিৰাং, একদম বঙাইগাঁও উত্তৰ ফালে যাব লাগে। মিনিয়া বড়ো, MINIYA বড়ো। थांजागोन ओरैबो। দাদা কেনেকুৱা? ভাল? বিজনেছ কেনেকুৱা চলি আছে? বিজনেছ মানে বেছি দিন দোকান নচলিব, মানে সোনকালে মানে ওলাই যাব লাগে। আচ্ছা, কিহৰ কাৰণে ওলাই যাব লাগে? পৰিস্থিতিৰ কাৰণে। পাব্লিক নাই, ভিখাৰী বনাই দিছে মানুহ। আচ্ছা, মানুহ আজিকালি ভিখাৰী হৈ গৈছে, পইচা নাই। ঠিক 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 ঠিক, থেংক ইউ। देखो भाई तो ब्लॉग बनाया आसो मैं तो यूट्यूबर छाया देबो। हां दादा कोई बस होते हां दुकान पूरा तो ठीक ठीक या वाह মানে 52 বছর 52 বছর দাদা আগে কোনো ডিসিপ্লিন নাই আনি বারবানা এনে বসে দাও না ঠিক আছে। न'आव अबाव मादै? औ मा? मजाथि? आदसा दे, ओमफ्राय थाइसेयाव बेसेबांनि फानो? 40 थाखा ने? जोबोद खमाव फाननानै लाबाय लोगोफोर माबायदि? बेवहाय स्पेसियेल साहा फुदुंदों आरोना ओरैबायदि मोजां। ओमफ्राय आदाया बेनो नै, ओमफ्राय आङो आदानाव मिथिनानै लागोन बे दखाना आदानि नामा? औ, बे दखाना आंनिनो। आस्सा, ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो जाखो दखानखौ होनानै? दखान होनानैथ'
3 बोसोरसो जाबाय आदसा ओमफ्राय ओरैनो दखानावहाय एसे इन्टारेस्टेडबो दङ जाहैबाय औ बिदिनो माबा मोनसे मावना जानांगौ जाहैबाय बयबो ओमफ्राय आदानि न'आ बेयावनो औ खालामो बेयावनो अब्ला नायलां एसेयावनो दा आङो भिडिअखौ दोनथ'नोसै भिडिअआ गोलाव जाबाय थ' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि थाखायसो जोंबो थांनानै थागोन बा जोंनि इउटुबा थांनानै थागोन आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बाय बाय